खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि रेनजेन्द्र नार्जारिया रुंसारि जाबाय। 19 जुन खालि आसामनि मोननै रायजो सभानि मासिनि बिसायख'थि। गौरब गगैखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि सायख'बाय। साउथ सालमारा मानकासार जिल्लानि गं 93 प्राइभेट स्कुल सोरखारनि गनायथि गैया फरायसाफोरा आनजाद लिरनो हानाय नङा। हादरारि थाखोनि खमलायगिरिया गावनि जिउखौ फोजोबना लादों। लामा जाब्रबथायाव गंसे मारुति गारिनि सानै सुबुङा गोब्राब जोखोम। सोरखारनि न'नि थाखाय आवास प्लास 2024 एपनि जोहै सेल्फ सार्भे खालामनो हागोन। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गलादांनि गुदि फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि आरो मोनसे समनि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि रेनजेन्द्र नार्जारिया रुंसारि जाबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि गामियाव इं 1953 मायथाइयाव जोनोम मोननानै बिथाङा गोजौ सोलोंथाइ लाखांनायनि उनाव गोबाव सम गलादांनि गुदि फरायसालियाव सासे फोरोंगिरि महरै खामानि मावबोदोंमोन। फोरोंगिरि महरै खामानि मावनायल' नङा, बिथाङा सासे गोग्गो गोसोनि समाज सिबियारि आरो मोनसे समनि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोख्रों महरै आफादगिरिनि बिबानावबो लाबोदोंमोन। मिन्थिनो हानाय बायदिब्ला बिथांनि देहाया गोबाव समनिफ्रायनो लोरबां जानानै दङमोन। बिनिखायनो गुवाहाटीनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोनब्लाबो मैया समबार सानखालि बेलासि समाव 72 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानाया गसाइगाव ओनसोलनि आरो बर' समाजनि जोबोद खहा जादों बुंनांगोन, जायनि थाखाय ओनसोलनि गोबां सानसुमै बिथांमोनहा दुखु मोननाय फोरमायदों। बिथांनि गोथै सोलेरखौ बिदाय होनाय समाव दिनै गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, जमदुवार बियाबनि लोगो टिएलसिसिनि मासिगिरि निथुन बसुमतारी, गसाइगाव दखरा एबसु गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावथि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद आरो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थिनि थाखाय हादरनि बिसायख'थि आय'गआ खालार फोसावबाय। फैगौ 19 जुन खालि खुंगोन आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थि। मख'नो गोनांदि आसामनि सानै रायजो सभा मासिया फैगौ 14 जुन खालि लांदां जानो थांगासिनो दङ। रायजो सभानि एमपि मिशन रन्जन दास आरो बिरेन्द्र प्रसाद बैस'नि मावबुब्लिया 14 जुनाव जोबगोन। बेखौ नोजोर होनानैनो 19 जुन खालि बै मोननै रायजो सभा मासियाव बिसायख'थि खुंनो फोसावदों हादरनि बिसायख'थि आय'गआ। रिपर्ट बायदिब्ला आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थिनि नटिफिकेसनखौ 2 जुन खालि फोसावनायनि बाथ्रा। मख'नो गोनांदि 2 जुन खालि बिसायख'थिनि नटिफिकेसन फोसावनायनि उनाव बिजाथिफोरा 9 जुननि गेजेराव गावबा गावनि नमिनेसन पेपारखौ जमा होनांगोन। 10 जुनाव जागोन स्क्रुटिनि। 12 जुननि गेजेराव बिजाथिया गावबा गावनि नमिनेसनखौ बोखांनानै लाफिननो हागोन। बिसायख'थिनि भट आजावनाया 19 जुन खालि फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम सोलिगोन आरो बै सानखालिनो बिसायख'थिनि भट सानगोन आरो रिजाल्ट फोसावगोन। बिसायख'थि आय'गआ फोरमायथिनाय बायदिब्ला 13 जुननि सिगां आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थिनि हाबाफारिखौ फोजोबगोन। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि सुंद'यै एपिसिसिआ गोदान आफादगिरि मोनबाय। एमपि गौरब गगैखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि महरै सायख'बाय। भुपेन बरानि मासियाव थिसनबाय लक सभायाव हेंथा दोलोनि लेङाइ गाहाय दैदेनगिरि गौरब गगैखौ। अल इन्डिया कंग्रेस कमिटिआ समबारखालि गांसे नटिफिकेसन जारि खालामनानै गौरब गगैखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गोदान आफादगिरि महरै सायख'नाय जायो। गौरब गगैखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि थिसननांगौ होननानै माखासे समाव प्रदेश कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा दिल्लीनि हाइकमान्डखौ दाबि खालामबोनाय जादोंमोन। गौरब गगैखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि सायख'नायनि उनावनो कंग्रेसआव गेदेर गुगानायखौ नुनो मोन्दों। भुपेन बरानि मासियाव एमपि गौरब गगैखौ सायख'नायनि उनावनो कंग्रेसनि गेजेराव इसिङारि एना-एनिया सोमजिदों।
बेनिनो गिबि बिजाथाइ महरै कंग्रेसनि आइजो दैदेनगिरि बबिता शर्माया दोलो नागारो। बबिता शर्माया समबारखालि कंग्रेस दोलोनि प्राइमारि मेम्बारशिपजों लोगोसे दोलोआव थानाय गासैबो बिबानखौ नागारदों। गुबुन फारसे गौरब गगैखौ एपिसिसिनि आफादगिरि खालामनाया कंग्रेसनि थाखाय खाफाल गाज्रिनि बाथ्रा। आसामनि थाखाय बियो सोंखारिथावना। कंग्रेसआ ओरैनो उनफिनना दं, दिनैनिफ्राय बांसिन गोग्लैसोगोन होननानै बुङो मिरु सोरखारनि बायजोआरि रायजो मन्थ्रि पवित्र मार्गेरिटाया। मख'नो गोनांदि गौरब गगैनि हेंथायै पाकिस्तान लिंकखौ लानानै आसामजों लोगोसे हादरनाङै गोख्रों दान्थे बिदान्थे सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो गौरब गगैखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि सायख'नायाव सोमोनांनाय फोरमायदों मन्थ्रि पवित्र मार्गेरिटाया। बेखौबो मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गौरब गगैखौ पाकिस्तान लिंक थानायनि गले गले अजद होनायनि उनावनो बे आयदाया जोबोरैनो सावरायजादों आरो दान्थे बिदान्थे सोमजिदों। नाथाय गौरब गगैया बे अजदखौ दासिम नेवसिगाराखै आरो गनायनानैबो लायाखै। साउथ सालमारा मानकासार जिल्लानि सदर हाटसिङिमारिजों लोगोसे जिल्लानि खना खनला मैखुन बेरनाय बायदि प्राइभेट स्कुल एबा गावारि सोलोंथाइ फसंथानफोर खुलिदों। नाथाय गेदेर बाथ्राया बेसो, बै फरायसालिफोरखौ आसाम स्टेट स्कुल इडुकेसन बर्डनि गनायथि गैयालासेनो सालायगासिनो दङ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला साउथ सालमारा मानकासार जिल्लानि गासै गं 93 प्राइभेट स्कुला आसाम सोरखारनि आरो आसाम स्टेट स्कुल इडुकेसन बर्डनि गनायथि गैया। बेनिखायनो बैफोर फरायसालिनि फरायसाफोरा आसेबजों खुंजानाय मेट्रिक आनजाद आरो ओइचएस जोबथा आनजादाव जिरायनो हानाय नङा एबा आनजाद लिरनो मोननाय नङा। मख'नो गोनांदि जिल्लानि बेंखनाव थानाय फरायसालि नायगिदिंगिरिया दासिम गं 93 प्राइभेट फरायसालिनि फारिलाइ फोसावदों। जाय फरायसालिफोरनि गंनैसोआल'सो सोरखार आरो इडुकेसन बर्डनि गनायथि दं, माखासे फरायसालिया गनायथि मोनाखै। जुदि बै गं 93 फरायसालियाव 9 आरो 11 थाखोआव मुं थिसननाय फरायसाफोरा मेट्रिक आरो ओइचएस जोबथा आनजादाव जिरायनो मोनाब्ला साउथ सालमारा मानकासार जिल्लानि रोजा रोजा फरायसाफोरनि इयुना खोमसि जागोन। जिल्लानि सोलोंथाइ बिफाना बावैसो सान सिगां सोरखार आरो आसेबनि गनायथि मोननाय फरायसालिफोरावल' मुं थिसननो थाखाय फरायसाफोरखौ खावलायनानै फोसावथाइ होदोंमोन। शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय दिसांमुखनि सासे हादरारि थाखोनि खमलायगिरिया गावनि जिउखौनो दुखुनांथावै फोजोबना लादों। थैनाय लाइमोनखौ जिम्मी दास होननानै सिनायथिनाय जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बियो समबार मोनानि समाव गावनि जिउखौ फोजोबना लानो बिसनि मुलि लोंदोंमोन। बबेखानि गोब्राब जोखोम जानाय लाइमोनखौ आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लानानै थांदोंमोनब्लाबो फाहामथाय मोननायनि सिगांनो जिउ गोमादोंमोन। जिम्मीनि बिमा बिफाया थैनायनि गुबै जाहोनाव मोजां मोननायनि जाहोन थानो हागौ होननानै रिपर्टआव बुंदों। बेखौबो फोरमायनाय जादोंदि थांनाय बोसोराव जिम्मीखौ माखासे सिनायमोनै दुथांफोरा गाग्लोबदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटीनि बशिष्ठ बरागाव फ्लाइअभाराव समबार मोनानि समाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। जाब्रबथायाव सानै सुबुङा गोब्राब जोखोम जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला गंसे मारुति बालेन'आ हरखाबै गंसे लाखिनानै दोनथ'नाय कन्टेनार ट्राक आरो गंसे गोख्रै खारबाय थानाय ट्राकनि गेजेराव सौग्रावहैयो। जायगानि नुग्राफोरनि बादिब्ला UP21 CN 1883 गंसे कन्टेनार ट्राकआ इन्जिनारि जेंना सोमजिनायनि थाखाय फ्लाइअभाराव हरखाबै लाखिनांदोंमोन। जाहोनाव AS01 EE 5876 नम्बरनि मारुति बालेन'आ हरखाबै कन्टेनारनि उनाव सौग्रावहैदों। बिनि एसे उनावनो एखे दिगजों फैनाय AS25 EC 8120 ट्राकआ उनजों फैना सौग्रावफैनायाव बालेन' गारिया गंनै गारिनि गेजेराव नांथाना थादोंमोन। बे जाब्रबथायाव बालेन' गारिया आबुङै सिलिंखार जादों। लोगोसेनो बे जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जानाय सानैबो सोद्रोमाखौ साखाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। बबेखानि जाब्रबथाय जानायनि दसे समनि उनाव कन्टेनार ट्राकनि ड्राइभार आरो हेन्डिमेनआ जाथायसालिनिफ्राय खारखोमादोंमोन। दासान्दि गुवाहाटी पुलिस ट्राफिक पुलिसनि मोनसे हानजाया जाथायसालियाव नुजाथि हैनानै जाथायनि सायाव नायबिजिरनायखौबो जागायो। सोरखारि न' मोनि लाख लाख सुबुंनि थाखाय गाहाम खौरां। सोरखारि न'निफ्राय नेवसिजानाय सुबुंफोरनि थाखाय सोरखारा गोदान खाबु लानानै फैदों। सोरखारि न'नि थाखाय गोदान बिथोन होदों। बे गोदान बिथोन बायदियै दानिफ्राय गावबा गावनि
मबाइल फनजोंनो सोरखारि PMAY न'नि थाखाय आर'जलाइ होनो हागोन। दानिफ्राय रावबो पन्चायत सोद्रोमानि गोनांथि गैया आरो जिबिका साखिनिबो गोनांथि गैलिया। बेनि थाखाय सोरखारा मबाइल एप फोसावनाय जादों। बे एप्लिकेशनखौ गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै सोरखारि न'नि थाखाय आर'जलाइ जमा होनो हागोन। मख'नो गोनांदि सोरखारि न'नि थाखाय जरिब खालामनाया सोलिगासिनो दङ। बे खाबुआवनो सोरखारि न'निफ्राय नेवसिजानाय सुबुंफोरा सेल्फ सार्भे खालामनो हागोन। आवास प्लास 2024 एपनि जोहै सेल्फ सार्भे खालामनो हागोन। बेनि थाखाय मोनथाम गोनां डकुमेन्ट्सखौ थियारि खालामग्रो। बे मोनथाम डकुमेन्ट्सआनो जादों नखरनि गासैबो सोद्रोमानि आधार कार्ड, जब कार्ड आरो आधार लिंक थानाय मोनसे बेंक एकाउन्ट नम्बर। बेनि अनगायैबो कमप्लेन नम्बर फोसावदों। 1800-123-235600 नम्बराव जायखिजाया समाव सोरखारि न'खौ लानानै अजद होनो हागोन। मख'नो गोनांदि थांनाय 17 मार्चनिफ्राय 2 एप्रिलनि गेजेराव जरिब खालामि एबा सार्भे खालामि नखरफोरा बे खाबुखौ लानो हागोन। सोरखारि न' मोनि सुबुंफोरा दानिफ्राय जेबो जेंना गैयालासेनो आवास प्लास 2024 एपनि जोहै सेल्फ सार्भे खालामनो हागोन। बेनि थाखाय गोनां जानाय नङा पन्चायतनि सोद्रोमा आरो जिबिका साखि। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।